खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं भारतआ पाकिस्ताननो लाइजाम हरदों। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 25 जानुवारियाव इस्लामाबादसिम गांसे लाइजाम हरदों। बे लाइजामाव इन्डुस वाटार ट्रेडि गोरोबथा बायदियै खामानिफोरखौ मोजाङै मावफुङैखौ नोजोर होनानै पाकिस्तान सरकारखौ सोंखारिनानै लिरहरदों आरो खामानिफोरखौ मोजाङै मावफुंनो थाखाय खावलायदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि बे गोरोबथाखौ 1960 मायथाइयाव 9 बोसोर दान्थे बिदान्थे सावरायज्लायनायनि उनाव बे गोरोबथाया जादोंमोन होनना मिथिनो मोनदों। बे गोरोबथायाव वर्ल्ड बेंकआबो स्ल'गान होदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं भारतनि बे बोसोरनि बोसोरारि बाजेटआव बांसिन इनफ्रास्ट्राक्चारनि जौगानायनि सायाव प्रजेक्टफोरखौ लागोन होनना सिगांग्रोयै रादाब मोनग्रोदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे बोसोरनि जौगाखांनायनि प्रजेक्टफोरखौ एयारफोर्स, फर्स, रेलवेज, र'ड्स बायदिफोर गोदानै लुफुंनाय आरो माखासे गाज्रि जाना थानायफोरखौ फाहामफिननो थाखाय 9 लाख कौटि रां बाजेट खालामगोन होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं दिनै 28 जानुवारियाव आसा एबा अल आदिबासी स्टुडेन्टस एस'सिएशन अफ आसाम आफादा सनितपुर जिल्लायाव 12 घन्टा बन्द खालामनो खावलायदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 26 जानुवारिनि रिपाब्लिक डे एबा सुबुं खुंथाइ सान फालिनायनि दिनाव आसामनि गिबि मन्त्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सनितपुर जिल्लानि धेकियाजुलि, बिश्वनाथ आरो गहपुरनि माखासे बर' गामिफोरखौ BTRआव सोफानायनि थाखाय बे बन्द'खौ सनितपुर जिल्ला आसाया फोसावदों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं बड'लेण्ड मुभमेन्ट मेम'रियेल माइलस्टोन अन्थाइ खाम्फा बेखेवदों। मिथिनो मोननाय बादिब्ला मै आरो उटानि लालपुलाव बड'लेण्ड मुभमेन्ट मेम'रियेल माइलस्टोन लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों। मख'नो गोनांदि BTCनि WPT बिफाननिफ्राय 1,50 लाख रांजों बड'लेण्ड मुभमेन्ट मेम'रियेल माइलस्टोनखौ लुफुंनाय जागोन होननानै BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनानै होदों। बाथि रादाबाव दं मैया थामथि BTR गोरोबथानि दिनाव BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि सिमना बारायथ'यै समाव खामानि मावनायाव माखासे जेंना नुजाथिदोंमोन, नाथाय सिमना बारनाय लोगो लोगो गासिबो लामाफोरा क्लियार जाबाय होनना फोरमायदों। बेजों लोगोसे साख्रिनि सायावबो लासैनो खामानि मावसिगोन, नाथाय सिगांनि सरकारिनि बादि कन्ट्रेक्चुएल साख्रिनि फोसावथायखौ होनाय नङा, नाथाय पार्मानेन्ट साख्रिनि फोसावथायखौसो फोसावगोन, जाहाथे साख्रि मोननाय सुबुङा जिउ जोबजासे मावलांनो हायो। बेजों लोगोसे बर'नि जौगासारनायनि थाखाय जाहाथे गोजोनै खामानि मावलांनो हायो, बेनि थाखाय बयखौबो BTR सरकारखौ मदद होनो थाखाय खावलायदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउज आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि